खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि दिनै भेरगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि नैथि बोसोरारि जथुम्माया जोबनानै थांबाय। भेरगाव बाथौ खेराइसालिनि लांगोनायाव सानथामनि हाबाफारि लानानै खुंनाय भेरगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि नैथि बोसोरारि जथुम्माया दिनै जोबनानै थांबाय। हाबाफारि बायदियै दिनै फुंबिलिनि 8:45 रिंगायाव रायजोनि बाथौ आरज आरो फुंबिलिनि 11 रिंगायाव गेवलां मेल हाबाफारि लायो आरो बे गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा लोमस्राव दैमारिया। बे हाबाफारियावनो बाहागो लायो खालाइगाव विधानसभा बियाबनि बारग एमएलए महेश्वर बर, दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि अनसुमै खाख्लारि, सानजा तामुलपुर बाथौ गौथुमनि बोसोनगिरि रमेन बर, उदालगुरि जिल्ला बर फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि रमेश बर आरो 30 नं भेरगाव बियाबनि TCLCCनि चेयारमेन बिक्रम दैमारि आरो बायदि बायदि बिबानाव थानाय दैदेनगिरि बाथौ सिबियारि बिथांमोनाबो हाबाफारियाव बाहागो लायो। मख'नो गोनांदि दिनैनि बे जोबथा सानाव 30 नं भेरगाव बियाबनि TCLCCनि चेयारमेन बिक्रम दैमारि बिथाङा बाहागो लानानै भेरगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौ थानसालिनि मुङाव 50,000 रां अनसुंथाइ होयो आरो थानसालिनि मुङाव 19,50,000नि मोनसे बिथांखि होगोन होननानै रायजो राजानि सिगाङाव फोरमायलाङो। गोजोननाय मोनदों आरो बेफोरबायदि प्रग्रामाव लेंहर जानाया धोरोमाव लेंहर जानाया खोब भाग्यबान। मानोना धोरोमनि गासैबो प्रग्रामफोरा मेहेरगोनां जायो आरो गोथार जायो। बेयाव बे धोरोमनि प्रग्रामफोराव सोरखौबा बासियालासे लेंहरनाय जायो। बयखौबो उन्दै गेदेर धोनि निखावरि बयखौबो लानानै बे मोनसे धोरोमनि हाबाफारि बेयाव फैनो मोननानै आं गोजोननाय मोनदों आलासि हिसाबै लेंहरनायनि थाखाय। आरो आं बेवहाय बेखौनो बुंदों जेब्ला जों धोरोमाव थायो, जेब्ला जों इसोरखौ जों मोननो हास्थायो, इसोरनि गियान, इसोरनि बुद्धि, इसोरनि अननायखौ जों जेब्ला मोननो हास्थायो अब्ला जोंनि साननाय नोजोर गासैबो गोथार जायो आरो रावनिबो जोङो इनाय साननो हाया, सोरखौबा गाज्रि साननो हाया, गुबुननि गाज्रि मावनो जों गोसो जाया। जिखि जाया जोङो धोरोमाव जेब्ला थायो अब्ला जोङो मोजां खामानिखौ मावनो जों गोसो जायो। आं बेखौ बेवहाय बुंथिदों आरो लोगोसे जोंहा बेवहाय गोदान माबाया नङा होमबा, गोदान जोंहा जिल्ला थानसालि बेयाव लुफुंदों। बे थानसालिया दाबो फिसायैनो दङ। बेखाय जोंहा जिहेथु बेफोरखौ नायनांगौआ सरकारनि दायित्व, बेखाय आङो बे जिल्लानि थाखाय मोनसे फिसा एमाउन्टनि 19,50,000नि आङो बेवहाय कमिउनिटिनि नामाव मोनसे अनसुंथाइ होगोन होननानै आं खोथा होदों। आरो आं दाखालि हाग्रामा महिलारि सार बिथांखौ बुंदों जे भेरगाव जिल्लायाव 19टा बाथौ गौथुम जिथु दालाइ आफाद बेवहाय बिब्दि नांगौ जानानै फैदों, बेखौ सारा सुहि खालामनांगौ होनना आं सारखौ बुंदों आरो सारा गोजोननाय मोनदों आरो मावनो थाखाय सारा खोथा होदों। दिनैबो बे माबाखौहाय बिल्डिंखौहाय कमिउनिटि नामाव होगोन आरो बेफोर जाखायो। बेफोरथ' फिसा फिसा खामानिसो, गोबां गिदिर गिदिर खामानि सारा मावदों बा सरकारा मावलांगोन। बेखाय सरकाराव जिहेथु दङ जों बेखौ मावलांनांगोन। एसे लेट जागोन नाथाय खामानिया जागोन। दा आं बे भेरगाव जिल्लानि बाथौनि धोरोमनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं गोसो गोरबोजों हामबाय होनदों आरो बिब्दिनो लोगो मोनबाय थागोन होनना आङो फोथायो।